माइनावफ्राव मिनि जायोना जाया दिनै माइनाव फोरबोआव मिनि जायोना जाया होनदां आंनाथ' रोंखाथारा नालाय दिनैनि बे माइनाव फोरबोनि समाव आलारि बाथि फोजोंनो हानाय इउरि दिउसि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। दिनै माइनाव होनोबाथ' बयबो गोदोनिफ्रायनो बुजायबोगासिनो आरो जोंनि गाहाय इउरि बिफाङाबो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो माइनावफोरा माने न'खर लाखिनांगौ, न' लाखिनांगौ, गथ' गथाय माबा फोरोंलांनांगौ लानांगौ, बे न'खर दालांनायाव हेफाजाब होनांगौ नैबे माइनावखौ बुजायलांगासिनो। नाथाय दानि मडार्न जुगनिखौ एसे बेलेग नुदां माइनावफोरखौ। दा नैबे मडार्न जुगनि माइनावानो एसे बेलेग जाबाय नामा इसरा एसे आपग्रेड जानाय बायदि मोनदों आरो आङो। सिगांनि माइनावफोरा एसे बेलेगमोन, दा एसे आपग्रेड जालांनो नागिरदों। दा जिथुनाखि टाउनानो जा गामियावनो जा जायखौ आङो दा मेगनजों नुबाय थादों सानफ्रामबो बे खोथाखौ बुंनो सानबाय आरो फंनैसो। जाय माने मोनसे न'खरनिफ्राय जेन'बा माबा मोनसे गाज्रि खामानि बा माबा मोनसे मावनो थाङोब्ला फार्स्टआव माया सोंलु फैयो, नैबेखौ सोंलु फैयो आरो माने धोरोमा मा, बबे धोरोमनि मानसि बेलाय, नैबेखौ बिजिरो आरो मानसिफोरा। बेखाय माने धोरोमाव बिजिरनायाव माने सोरनि धोरोम नैबेखौ जोंहा लासिंसिं जायो आरो माने माखासे माइनावफोराबो गावनि न'खरनि सुजुग सुबिदा गासैबो गाननाय जोमनायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय माने मदार्न जालांनो लुबैनायाव माखासे न'खरासो बायनो हमदों आरो जोंनि माइनावफोरनियाव। माने गथ' गथाय आर लानांगौआ उल्थासो जानो हमदों। माने गावखौसो साफासिन खालामनानै गथ'खौ मा खालामदों बेखौथ' बुजिनानै मोनला। माने नुबाय थानाय माने धर्मफ्रावबो हाबहैया बिसोरो, बिथांमोना धोरोमाव खुलुमनो फैया, नैबेफ्राव माने बिसोरखौ बुजायनोबो चान्स मोना जाहैदों आरो। बिसोर माने जोङो मोनसे दैखरनिनो दै लोंनाय नालाय, जेन'बा बे मोनसे जायगायाव जुदि बेफोरबायदिया जायो बा बुजायनो हाहैया, नैबेयाव जोङो गासैबो माने सन्देरलांफानो हमो। माने जाय बेखौ बुजायनानै जेन'बा मोजां खालामलांनांगौ दैदेनलांनांगौआ जोंनि धोरोमजोंसो हायो आरो बेखौ माने जों गावबा गावनि धोरोमाव बिथांमोनखौ लिंबोनांगोन, हाबहोनांगोन। बे धोरोमनि मानसि धोरोमावसो जमा जानाय समावसो बुजायनो हायो बिथांमोनखौ। दा नुनायाव आङोथ' टाउनावथ' नुगासिनो मेकआप लायै लायै माथो मोनाब्लिसो थाबायो। दा बेखौथ' मा बुंबावनो माइनावफोरखौ, माखासे न'खरानो बायलां माबायानो बायलां मेकआपआथ' थाखायो खावलायाव। दा बेखौथ' मा बुंबावनो, दा धोरोमासो बदनाम जायो आरो माने बेफोर बबे धोरोमनि मानसि नै बेखौ सोंलु फैयो आरो। जेन'बा जोंनि न' खाथियावनो भारा दोनो, अनेक मानसि थाफैयो बाहाय, माने बुजिनानै मोना आरो। ओमफ्राय बाहाय जेन'बा जों रायज्लायलायो बबे धोरोमनि मानसि मानि मानसि। दा जेन'बा गावबा गाव धोरोमाव जेन'बा बुजायलायनाय हाबलायनाय गैयाबोला बेखौ हमथानो हानायानो मोनसे धोरोम आरो इसोरासो नालाय, बेखौ जोङो एसे गाज्रि मोनो आरो। माने बेफोरबायदिनो साब्लाव थाफैगोन, थानानै आरो थांगोन, माने मोजां माबा खालामा आरो। बेफोरखौ माने जोंनि गासैबो धोरोमानो माने बेफोरखौ आर लानांगोन आरो। दा माखासे नुबोगासिनो मबाइलजोंबो एसे बायदिसिना खाबजायै जालांनाय, गथ' गथायफोरखौ आर लानो हायै, गावनि माखासे सुबिदा मथे नागिरनायावनो माखासे न'खर बायलाङो। बेफोरखौ जोङो माइनावफोरा एसे नोजोर होनांगौ आरो। माने मबाइल मोनबानो जे आंबो बिदि जाथारनांगौ, आंबो उमुक बायदि जाथारनांगौ बेथ' नङा। गावनि गथ' गथायासो मेन, बेखौसो नोङो मानसि खालामलांनायासो बेसो मेन। नों मोनसे देखायोबा नोंनि खाथियावनो थानाय साखाथि बाखाथियानो आरो बिदिनो सोलोंलाङो। बेफोरखौ जोङो माखासे धोरोमफोरजोंनो फोसाबलांनांगोन आरो। मानो हाया, धोरोमजों हायो। जों सानफ्रामबो फैबाय थायोबा गावनि गोसोखौ बावसोमनानै इसोरनि खाथियाव जोङो संग्रिनानै जोङो गावखौनो नारसोमनानै जों खुलुमोब्ला जोङो निस्सय सोलायलांनो हागोन बा गिनाय थागोन आरो। माने आरो मन्दिरावल' ग्राव ग्राव फैबा जाया, न'आवसो साफासिन जानो नांगौ आंनि मथेबा। दा बिथांमोना मा सानो, बुंनायाबो बोरैबा जालांबाय नामा आंनि मथेबा आरो। नोंसोरनि मथेबा, रायजो राजानि मथेबा माबायदि मिथिया आङो।
न'आवसो जेसेबां हायो एसेबांखौ खुलुमनो नांगौ बे मन्दिर होननाय बुस्थुआ माने राजुआ खौसेथि थानाय बियो बावहाय नोङो दान होनाय मा होनाय नों गोसो बायदि हो नाथाय न'आव मेनानो न'आवसो एकदमबारे गोसो होसारनानै नों न'नि गथ' गथायखौ लानानै न'नि मन्दिर बा थानसालिखौ नोङो फोसाबनाय माबानायाव नों गोसो होसिननांगोन नों न'आव खुलुमालासिनो मन्दिरावल' गाव गाव देलायना फैबाबो जानाय नङा बियो मन्दिर बुस्थुआ माने राजुआ बाहाय जों जमाहै रायलायनो मोननाय माने फोसाबलांनाय बे हिसाबावसो जोङो खौसेथिनि थाखायसो बे मन्दिरा जायो आरो थानसालि मन्दिर होननाया गासिबो थानसालिया जायो दा बुंनायाबो गोरोन्थिसो जालायलांबाय दा निमाहा बिबाय आङो गासिखौबो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला दाथ' टाउनाव थानाया माबायदि होन्दोंमोन ना जोंना बिबोनाङा टाउनाव थानाय गामियाव थानायनि फारागा जाहैबाय माने टाउनाव थानाया माने मोनसेया साबसिन आरो मानो होनोबा मावनानै जानो रोङोबा टाउनाव सुबिदा एसे बांसिन मानो होनोबा बेहाय थब-थबैनो जेनेबा नों मोनसे बिजनेस खालामनो माबा मोनसे बायस'नो होमबा नों टाउनाव थाखानाय मानसिया नोङो थबैनो नोङो सोरनिबा अमा फिसा बा सोरनिबा मैगं थाइगंखौ थबनो नोङो बायस'नानै नोङो आरो बायस'नानै दसेयावनो फानफिननो हायो आरो नैबे रोङोबा आरो रोङाबा हरै लाथिख' जागोन टाउनाव थानायनि फरमुलाया आरो नों जेबो रोङाबा बावहाय माने मोनसेबो बुस्थु रां गारालासिनो थाइसे थाखा रां गारालासिनो थानो हाया टाउनाव माने गासैबो दैनिफ्रायनो बायखानाय आरो माने दिन हिसाबै हिसाब खालामोबा गैथारैयाबो थानांगौ जायोबा दिनाव 1000सेआ नांखागोन आरो मानो होनोबा मबाइल थायो कारेन्ट थायो बेफोरखौ माने मेनटेन खालामनायावनो नों नङाबाबोथ' साइकेल बा स्कुटिया थाथारो दानि जुगाव बेफोराव माने दिनावनो 1000सेआ नांखाथारगोन आरो दा गामियाव थायोब्ला टाउनाव ओंखारलांनायाबो खम जाबाय फैसा बाहायनायाबो खम जाबाय ओमफ्राय जेनेबा बुद्धिफ्रा एसे खम जानानै थानांगौ जानानै फैयो आरो माने मोनस'हैला नालाय जेनेबा बिजनेस खालामनोबाबो नों बेसेखौ नों टाउनावनो थांखालायबाय बिजनेस मावग्राफोरनियाथ' थाइसेयावनो थाइसे हिसाब खालामनांगौ जायो आथोनानिफ्रायनो नैबाहाय मोनस'हैया गामियावबो मोजां टाउनावबो मोजां मोननैखौबो मोजांखौनो सानबाय आङो गासिबो दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आङो जायाबा निमाहा होदो आखायाथ' मिनिहरलाय लांबायसो बुंनायखौनो